लोगोफोर दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअआवहाय नोंथांमोनखौ गासैखौ बरायनाय थाबाय। लोगोफोर मोनसे दुखुनांथाव खौरां बर'निनो सासे गागि फावखुंगुर आरो मेथाइ रोजाबगिरि बिथां फैलाव बसुमतारीखौथ' नोंथांमोना गोबाङानो सिनायखायो। मिथिनो मोननाय बादिब्ला बिथां फैलाव बसुमतारीया थांनाय हरनि 10 रिंगासोआव हरखाबै बे बुहुमखौ नागारलांबाय एबा रुंसारि जालांबाय होननानै खौरां मोनदों। नोंथांमोना निउसफ्राव आरो माखासे ससियेल मिडियाफोराव नुखाबाय जानांगौ। जोबोर दुखुनांथाव लोगोफोर बिथांनि हरखाबै रुंसारि जानायाव जोंनि हारिमुनि मोनसे जोबोर गिदिर खहा जालांबाय। बिथाङा सासे सिंगार, एक्टर आरो मिउजिक डिजाइनारबोमोन आरो जों बिथांनि मेथाइ आरो फाव खालामनायफोरखौ उन्दै समनिफ्रायनो नायनानै आरो खोनासंनानै देरबोनाय। दा बिनिखायनो बिथांनि हरखाबै रुंसारि जानायाव आंनि गोसो गोरबोनिफ्रायबो दुखु मोननाय फोरमायहरबाय आरो बिथाङा थांना थासान्दियाव जोंनि बर' हारिमुआव माखासे गोबांथार बिहोमा होलांबाय। जों बिथांनि फाव खालामनाय एलबाम आरो सावथुन आरो मेथाइफोरखौ गोबां नायनानै रंजाबोबाय खोनासंनानै आरो दाख्लै बावैसो बिथांनि फैलाव बसुमतारी चेनेलावबो फागुनाव सानसे बैसागुआव सानसे मुंनि मोनसे गोदान बैसागु मेथाइ रिलिज जादोंमोन आरो बे मेथाइखौबो बिथाङानो रोजाबदोंमोन। दा आरो जोङो बिथांनि गोदान मेथाइखौ खोनासंनो मोननाय नंलिया आरो बिथाङा सासे बर'नि आखा-फाखा मेथाइ रोजाबगिरिमोन। जेरै जों बुंनो हायो आय' सिख्ला महर गोसा। बे मेथाइखौ जों गोबां रंजायो मोसायो आरो मोजां मोनो गोबां रायजो राजाफोरानो आरो बिथाङा बर' सावथुन आरो एलबामफोरनि अनगायैबो माखासे एसामिस सावथुनफोरावबो फाव खालामदोंमोन, जायनि थाखाय बिथांनि हरखाबै रुंसारि जानायाव गुबुन हारिनि सुबुंफोरखौबो दुखु मोननाय फोरमायनायखौ नुनो मोनदों। दा बिथांनि हरखाबै रुंसारि जानायाव आंनि गोसो गोरबोनिफ्रायबो दुखु मोननाय फोरमायहरबाय आरो इसोरनियाव आरज गाबो जे बिथांनि जिउमाया सोरगोआव आलो गोजोनै जायगा मोनहैयो। नोंथांमोनाबो बयबो आरज खालामोब्लानो जाबाय बिथां फावखुंगुर आरो मेथाइ रोजाबगिरि फैलाव बसुमतारीनि जिउमाया जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै सौहैनो हायो।